खुलुमबाय स्टुडिअ आं किलिकां ब्रह्म बिटिआर सरकारनि बाखनायजाथाव हाबा सरलपारायाव मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव गोसोखां नब्लां लुफुंनो थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसनदों 1 कौटि रांनि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव गोसोखां नब्लां लुफुंनो थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसनदों सरलपारा हाथाइसालियाव एमएलए लरेन्स इस्लारिया नंगौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिथोन बायदियै सरलपारानि रायजो राजाफोरनि थाखाय मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव गोसोखां नब्लां लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों सरलपारा ओनसोलाव मेल मिटिं खुंफुंनो थाखाय जेबो नब्लां गैयामोन जायनि थाखाय सरलपारानि रायजो राजाफ्रा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायोमोन बेनिखायनो बड'लेण्डनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव फोसावजानाय नब्लांखौ सरलपारायाव लुफुंना होनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों आरो बे नब्लांखौ मोननो हानानै गोजोननाय मोननायजों लोगोसे सरलपारानि रायजो राजाफोरजों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारियाबो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ साबायखर बावदों दिनै सरलपारायाव जोङो बिटिआर सरकारनिफ्राय फोसावजानाय जे सुजित नार्जारि गोसोखांथि जे नब्लां बिनि जोङो दिनै फाउन्डेसन बाहाय गायसनदों बिनि थाखाय आं बे समाव गिबियावनो जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ श्री प्रमद बर' बिथांखौ आं साबायखर बावदों जे बे सरलपारानि रायजो राजाफोरनि थाखाय बिथाङा जे बे सुजित नार्जारि जे नब्लां बेखौ हरनायनि थाखाय सरलपारानि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननायजों बिथांखौ साबायखर बावदों जे सरलपारा ओनसोलाव बेबायदि मेल मिटिं जानो थाखाय बेबायदि खुनु नब्लां गैयामोन जायनि थाखाय गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायोमोन बिथांमोना जों बयबो मिथिगौ बे ओनसोलाव गरखा बर' आदिबासि राभा गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा बेयाव रायजो जानानै दङ अनलायनायनि गेजेरजों दा बेबायदि समाव बड'लेण्डनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव फोसावजानाय जि नब्लां बेखौ सरलपारायाव हरनायनि थाखाय आरो सरलपारानि रायजो राजाफ्रा मोननायनि थाखाय जोबोद रंजादों बिथांमोना जोबोद खुसि बिथांखौ बे समाव बिथांमोना साबायखर बावदों आंबो एमएलए जानानै बिथांखौ साबायखर बावदों सरलपारानि जौगाखांनायनि थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय आरो आं एमएलए हिसाबै आंबो नाजागासिनो दङ थांनाय 3 आगस्टआवनो बिसमुरि उल्टापानि से सरलपारा लामा बे लामायाबो टेन्डार जाबाय आरो बावैनो वार्क अर्डार मोनगोन आरो वार्क अर्डार मोनखांनायनि उनाव बे लामाखौ बानायनाय जासिगोन गोबां खस्थ' मोननांबाय बिथांमोना बे रायजो राजाफ्रा मानोना लामायाबो गोलावथार बर्डारसिम लायोबा प्राय 40 किल'मिटार जायो दा बे 40 किल'मिटारखौ बबे स्किमाव सोगोन बिनि थाखाय थांनाय बोसोरनिफ्राय जों नाजायै जोबथारनायाव आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि बिथाङा प्राइम मिनिस्टार ग्राम सड़क योजना बे स्किमाव बेखौ सोनानै होबाय आरो बे टेन्डारबो जाबाय दा वार्क अर्डार मोननाय लोगो लोगो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि जे गिबि हान्था मेलानि जेंनामोन बेयो सुस्रांजासिगोन बे ओनसोलाव गोबां जेजेएमनि खामानिबो जागासिनो दङ आरो सरलपारा बे ओनसोलाव मैदेरा प्राय नैबे बोसोरथामसोआव गोबां मानसिफोरखौ बुथारलांबाय खास्रि बिस्रि जाथायफोर जानानै थांबाय दा बेवहाय 2 किल'मिटारनि बिटिआरनि फरेस्ट डिपार्टमेन्ट रन्जित बसुमतारिया बेवहाय आंनो 2 किल'मिटार होदोंमोन दा बेखौ गिबियाव बे सरलपारानि रायजो राजाफोरनो होग्रोनाय जाहैबाय सरलपारानि एमइ स्कुला दायो आपग्रेड जाबाय हाई स्कुलाव बेबायदि हाबाफारि बेहाय सोलिगासिनो दङ कारेन्टनिबो बेहाय सार्भे जाखांबाय एस्टिमेटबो जमा होबाय आरो दा हाउस हल्ड सानगासिनो दङ भारत उदांस्रिनि उननिफ्रायनो बे ओनसोलाव रायजो जाबोदों नाथाय दिनैसिमबो कारेन्टनि मोखां नुवाखै आं एमएलए जाखांनायनि उनाव आङो नाजायै दिनै सार्भे जाखांबाय एस्टिमेट गथायखांबाय आरो दा हाउस हल्ड साननाय हाबाफारिया जागासिनो दं बेफोर जेंनाखौ सुस्रांनो थाखाय आङो एमएलए हिसाबै आरो काउन्सिलनिफ्राय मानगोनां प्रमद बर' जों नाजागासिनो दङ आरो जायनि थाखाय बिथांमोना जोबोद खुसि जायनि थाखाय दिनै बेहाय बे गायसननाय हाबाफारियावनो
जोंखौ खावलायनाय बायदियै दिनै फ्राय 100 जन गुबुन गुबुन पार्टिनि मानसिफ्रा गावनि पार्टिखौ नागारनानै दिनै इउपिपिएल जि हान्जा बे हान्जायाव हाबदों आरो जों दिनै बिथांमोनखौ बरायदों जेन जों जयैनो सरलपारानि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनो लांनो हायो। बे एमाउन्टआ 1 crore गासै बे सुजित नार्जारी जे कमिउनिटि हल 1 कौटिनि दा सरलपारानि मेन बाजारावनो रायजोनि हा दंमोन बाहायनो बेखौ लुनाय जाबाय बयबो बाहायनो हागोन गासैबो रायजो राजाफ्रानो बेखौ बाहायनो हागोन बबेबा गामियाव नङा रायजोनि गेजेराव बे बाजार ओनसोलाव खालामनाय जाबाय बयबो हारि माहारिनि मानसिफ्रा बेखौ बाहायनो हागोन आरो जों सानो बेयो उननि समफ्राव गोबां गभर्नमेन्टनि मिटिं गोबां ट्रेनिं बायदिसिनाफोरखौ खालामनो थाखाय बेयाव खाबु मोनगोन।